नोंथांमोनखौ नेसाफ एप्लिकेशनाव बरायबाय। दिनै नुनो मोनगोन नोंथांमोना सोलिफुनाय कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय आरो बेनिफ्राय रैखा मोननायनि माखासे खायदाफोर। दा जोबजासिम नायलां, जोबजासिमहालागै नोंथांमोननि थाखाय गासैखौबो फोरमायनानै होनाय जागोन। दा बेनिखायनो नायलांनायनि सिगां नोंथांमोनहा गिबियावनो नुनो मोनबाय कर'ना भाइरासआ चीन हादराव सोमजिनाय गिख्रंथाव भाइरास, जायजों चीन हादराव 1000निबो बांसिन सुबुङा थैनांबाय आरो दुलाराय मुलुगावनो बे बारबाय, जायखौ नोंथाङाबो मिथिखाबाय जानांगौ। लोगोफोर, बे भाइरासआ भारतआवबो फैबाय आरो साग्लोबबाय। दासिम भारतआव 75 सा गाग्लोबजानायनिबो फोरमान मोनबाय। बेखौ नोंथांमोनहानो दिन्थिनो आखायाव लानाय जादों। गिबियाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों कभिड एबा कर'ना भाइरास डिसिज 2019आ बे साग्लोबसारनाया भारतआव गासै 75 सानिबो बारबाय। बेखौ नुनो मोनदों नोंथांमोनहा DH टेकान हार्लेट बेयाव मोनसे चेनेल, मोनसे निउज चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बेखौ दिन्थिनायखौ नुनो मोननाय जादों। अर्थात बियो 12 मार्चनि गेजेरावनो बेबादि मोनसे भारतआव साग्लोबसारजानाय बेरामा फारिलाइयाव महर मोननो हमबाय। नोंथांमोना नुनो मोनदों केरेलायाव गासै 17 सा, पान्जाबाव सासे, दिल्लीयाव 7 सा, जम्मु एन्ड काश्मीराव सासे, लादाखआव 3, राजस्थानाव 3 इनक्लुडिं 2 फरेनार्स होनदों। गुबुन हादोरनि दावबायफैनाय 2 जादों बाहाय राजस्थानाव, मोनसेया भारतनि बासि, दा बेजों 3। बेनिफ्राय नुनो मोनदों उत्तर प्रदेशआव 11 सा इनक्लुडिं 1 फरेनार, 11 सानि गेजेराव सासेया गुबुन हादोरनि मानसि, महाराष्ट्रआव 11, कर्नाटकआव 7, तामिलनाडुआव सासे, तेलेंगानायाव सासे आरो हारियानायाव 4। बाहाय गासिबो 14, हारियानानि 14 गासिबो फरेनार्स गोजा, गुबुन हादोरनि गोजा। दा नुनो मोनबाय भारतआवबो बेबायदि गोबां साग्लोबसारनाय जानानै फैबाय। दा बेयो जोंनि आसामावबो फैया नङा, फैनो हागौ। बेनि थाखायनो जोङो सांग्रां जानांगौनि गोनांथि दङ। दा कभिड एबा कर'ना भाइरास डिसिज 2019नि बेनिफ्राय बारग'नायनि राहाखौ नोंथांमोनहा गोबाङानो गोबांनि समाव खोन्थानायखौ नुनो मोनबायबो जानो हागौ। दा जेखि जाया बे फारिलाइनिफ्राय नुयोदि भारतआवबो खैफोदाव फैबाय आरो जों भारतारि सुबुं, बेनिखायनो सांग्रां जानाङा बयनिबो थाखाय। बाहाय नुनो मोनदों सांग्रांथिनि थाखाय वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन, जायखौ जोङो हु होननानै बुंनाय जायो, हु होननानै मिथियो, मुलुगनिनो मोनसे सावस्रि बिफान। बे बिफाननिफ्राय फोरमायनाय बादिब्ला जेब्लाबो मास्क गाननानै थानांगौ होनदों। सासेया सासेनिफ्राय खमावबो 1 मिटार गोजानाव थानानैसो रायज्लायनांगौ एबा सोमोन्दो खालामनांगौ होनदों। बेनिफ्राय 3 नम्बराव होदों हारसिवनाय गुजुनाय गोनां सुबुङा गुबुननि जानगाराव थानांगौ, बांसिनै बिथांमोना गोजानाव थासिननांगौ आरो थाबैनो डक्टरनाव थांनांगौ। बेनिफ्राय गेदारिं जानाय एबा मेल मिटिं जानाय, फुजा मेला जानाय, सिनेमा हलाव नायनाय बायदिसिना मानसिफोरनि थुबुर जानायनिफ्राय जानगाराव थानांगौ। बायदिफोर बिथांमोनहा मोजां सुबुरुन होनायखौ नुनो मोनदों। दा बेनि अनगायैबो लोगोफोर, भारतनि सावस्रि बिफाना हेफाजाबनि थाखाय हेल्पलाइन नं फोसावबाय। नोंथांमोनहा लाखिनो हागोन बेखौ आरो गुबुननोबो फोरमायनो हागोन। फैदो मिथिना ला दिनै स्टेट हेल्पलाइन नाम्बार फर कभिड 2019। बेयाव नुनो मोनदों अन्ध्र प्रदेशनि थाखाय, अरुणाचल प्रदेशनि थाखाय एबा भारतनि जेसेबां स्टेट आरो इउनियन टेरिटरिसफोर दङ बेनि गासैनिबो मोनफा मोनफा हेल्पलाइन नुनो मोननाय जागोन। दा बेयाव आसाम बासि हिसाबै जों आसामनिखौ नोंथांमोननो फरायना होनो आखायाव लानाय जादों। 3rd नम्बराव दङ आसामनि थाखाय नुनो मोनदों नोंथांमोना 6913347770। बेखौ नोंथांमोनहाबो स्क्रिनशट खालामनानै लानानै नोंथांमोनहा गुबुननि सिगाङाव फोरमायहरनो हानाय जागोन। खनसे नायबाव 3rd नम्बराव आसामनि थाखाय 6913347770। बेखिनि नाम्बारा नोंथांमोननि थाखाय हेल्पलाइन आरो बेनि अनगायैबो नोंथांमोननि थाखाय सेन्ट्रेल हेल्पलाइन नाम्बार दङ। बाहाय नोंथांमोना नुनो मोनदों 01123978046। बेयावबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय नुनो मोनदों बुंफिनदों 01123978046। बेनिफ्राय नोंथांमोनहा भारतआव आसामाव गैयालासे गुबुन गुबुन हादरसा बा रायजोफोराव दंहैयोब्ला नोंथांमोनहा बेफोर गासैखौबो स्क्रिनशट एबा नट आउट खालामनानै लानो हानाय जागोन। मोनफ्रोमबो रायजोफोरनिखौ नोंथाङा बबे स्टेटआव दङ बे स्टेटनिखौ लाब्लानो जाबाय आरो फारिलाइखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोनहा बेनि गेजेरजों माबा मोनसेबाबो हेल्प मोननो हानायनि राहा दङ। दा नुनो मोनबाय नोंथांमोनहा सोलिबोबाय थानाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि सोमोन्दै। दा बेयो नोंथांनाव जायाखै बा नोंथांनि थाखाय नोंथाङा मिथिनानै थानाब्लाल' जाया, बेनिखायनो नोंथांमोना गुबुननि सिगाङाव जेसेबां हायो सेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोनाबो मिथिनानै सांग्रां जानो हायो आरो बिथांमोननि बासिनायानो नोंनि बासिनाय बा जोंनि बासिनाय जागोन। मानो होनबा भाइरासआ सासेनावल' जाया, बियो बास्लायलांबाय थायो।
जेसेनोसै दिनैनि थाखाय भिडिअआ चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोफोर। एसेनोसै, गोजोन्थों।